कभार लांफैदोंमोन आरोना आंना मबाइलानो बायजोब्बाय नालाय बेनि थाखायनो नै इखौसो लायाखैमोन ना ओहो बैखौसो लादों Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा स' आं बिराद एक्साइटेड आरो लोगोसे नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जिहेतु गोदान एलबाम फैगोन स' बेनिनो डान्स रिहार्सेल खालामगोन आं दिनैहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, दायो सफैबाय ओमफ्राय सफैनानैहाय आं रिल्स भिडिअ बानायदोंमोन आरोना बिराद मिनिबाय आरोना नै आंना फना बायबाय बेनिख्रुइ दुखुसिन मा दंबावो आरो फना बायबाय आं सानदोंमोन 2 इयार्सनि थाखाय आङो फनखौ सोलाया बेखौनो लागोन होननानै 1 इयारानो जायाखै बियो सेस जायहा आइफन बायजायो बेसो मिथियो आइफन बायनायनि दुखुआ माबोरै नायलाय ओरैबायदि गाज्रि बायबाय आं सानदोंमोन बायथ'ला आङो 2 इयार्स 3 इयार्स जेसे इयार्स थांदोसै लाथ'रा डाइरेक्ट आइफन 20 खौ लानोसै होननानै खिन्थु सोलायजानो लुबैबाय खोमा बे एक्सट्रा बेखायनो बायबाय आरोना माथो खालामबावनो दुखु खाफाल मा जाबावगोन दैखौनो लोंबावनोसै दायो ओंखारखांबाय थांनोसै आरोना प्रेक्टिस खालामनो गाबोननो शुटआ ओमफ्राय एसे प्रेक्टिस खालामनांगौ दङ माखासे स' बेनि थाखायनो थांगोन आरो दायो ओंखारखाबाय जा खुवा खुखादो सिखारनो जा बाखायो थान्दा दिनाव खिन्थु उपाय गैया आरोना उपाय गैया माथो खालामनो स' रेडि दायो जों थांनोसै मा गानखौ नायलाय आङो मोसानायफोरा रोङाबाबो ट्राइ खालामबाय मोजां मोसानो थाखाय नायनोसै माबोरैहाय जायो
एसे बाहेराव थांदों आरो ओमफ्राय दा उनावहाय फैबाथाय लोगो मोनफिनहोगोन आं बुंनो ओमफ्राय एक्साइटेड फर्स्ट टाइमनि थाखाय जोङो एकेलेगे खामानि मावनो थांगासिनो जिहेतु आरो गोबावनि उनाव नोंथांमोना आंखौहाय आरबि फिल्म प्रडाक्सनावहाय नुनो मोनगोन आरो ओमफ्राय एक्टरा सोर जागोन बेयो सरप्राइज आरो दा खिथाथ'वा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर एक्टरा सोर जागोन दा एकदम ओमफ्राय दिनैहाय जोङो आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिअ'आवहाय जोङो रिहार्सेल खालामगासिनो ओमफ्राय बेनिनो बिथांमोनानो फोरोङो आरोना बेयावहाय क'क्राझारावहाय मिथिखायो दायो आं क'क्राझाराव दङ नालाय ओमफ्राय बेयावहाय मा डान्स क्लासबो होयोना डान्स क्लासबो होनाय जायो स' जाय बिथांमोना इन्टारेस्टेड बेयावहाय लानो हागोन ओमफ्राय सासे मास्टारा फैलायबाय फैदो बिथाङानो बिथां सानैयानो बेखौहाय मेनेज खालामो आरो बे डान्स स्टुडिअ'खौहाय स' बिथांमोनानो करिय'ग्राफ खालामदों बिथांमोना गोबां मेथाइफोराव करिय'ग्राफ खालामखांबाय मायाव खालामदोंमोनलाय Profile picture, recently be item dance away. Item song बिथांमोना खालामदों स' नोंथांमोना नायनो एक्साइटेड नंगौना नङा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर ओमफ्राय नैबे आगैमोनाबो मोसागोन आरोना जोंजोंहाय आरो बैथिं दङ सेंग्राफोरा Practice are easy. Bye-bye. Return baju ni So guys, आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लाबाय गोलोमजोब्बायमोन ना देखायहरनो र' आं क'क्राझारनि मा जायगा होनोथाय बेखिनिखौ क'क्राझारनि So guys, दायो आब'मोननाव मोनफैबाय ओमफ्रायहाय दायो गाबोननि शुटआवहाय मा गानगोन आं एसे नायबाय थादोंमोन आरोना माबायदि जाना दं आं देखायनो र' नायले लेतेर पेतेर सेस बरबाद बिदि खालामनानै दोनो जायगाफोरखौ सेस oh sorry